नै दाखालि मोफौ मासे गामियाव हमदों न'खराव एखेबारे मोफौ मासे फैनानै हमदों बे हाग्रानि मोफौ ना न'नि मोफौ बेखौसो बुजिफालाय ना गामिनि मोफौ दा हमबाय बे हमनायखौनो गोदाखानायखौनो हमनानै लांनानै रेन्सआव लांबाय बुबाय आरो मानसिखौ जेलाव हरबाय आरोखि एथ' गोरिब मानसिखौ बिदि खालामना बेथ' अननाय। हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। नै दाखालि मोफौ मासे गामियाव हमदों न'खराव एखेबारे मोफौ मासे फैनानै हमदों बे हाग्रानि मोफौ ना न'नि मोफौ बेखौसो बुजिफालाय ना गामिनि मोफौ दा हमबाय बे हमनायखौनो गोदाखानायखौनो हमनानै लांनानै रेन्सआव लांबाय बुबाय आरो मानसिखौ जेलाव हरबाय आरोखि एथ' गोरिब मानसिखौ बिदि खालामना बेथ' अननाय। आं बेखौनो खावलायनो लुबैदों दा जोंनि माने बिटिआरनि सरकारफ्रा बेफोरखौ नोजोर होनांगौ बे रोखोम बुख्रुब सुख्रुबखौ खालामनाङा सान्थि फैबाय होनना बुंनाय मानसिफ्रा दिनै असान्थि जोंनि गेजेराव लाबोनो नाङा। दा बिसेस करि आङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानाव गेदेर माने रन्जित बसुमतारी आं बिथांखौ खावलायो दा बिथाङा जाहाथे माने बेफोरखौ कन्ट्रल खालामो बिदि बुख्रुब सुख्रुब खालामनाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालाम डिसिप्लिनजों लां रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि बिसोरखौ आदर खालामनांगौ बिसोर अननांगौ आरो जों अनाबा सोर अनबावनो बे गोरिब गुन्द्रा मानसिखौलाय बे जाम्बा जाम्बि मानसिखौ जों जुदि आदर खालामनानै बिसोर जुदि मोजां लामा खोन्थायाब्ला सोर खालामबावनो बे बुख्रुब सुख्रुबथ' जायाना जेलाव हरनाय बुख्रुबलाबायनाय सुख्रुबलाबायनाय फैसा दाबि खालामनाय बेथ' जायाना बिदि दा बेफोरखौ माने जोंना EMआ खबर लानांगौ जाहाथे बे रोखोम जाया सान्थि भाबै जाहाथे बयबो संसार जायो सुख गोजोन बयबो जाहाथे अनलायनानै रुजु रुमु बयबो रायजो जायो बिनि बेब'स्थाखौ खालामना हो बिनि बेब'स्था खालामाबानो बुख्रुब सुख्रुब खालामनाय बे अननाय बे आरो बिदि खालामब्ला जायगा मोननाय नङा रायजोफ्रा जायगा होनाय नङा बयबो माने अब्ला नेवसिगोन ओंखायनो आं खावलायो जाहाथे फैगौ दिनफ्राव जाहाथे हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जाहाथे माने बन लायनो हानाय बे मैगं दाइसे लायनो हानाय बेबायदि माबाखौ अधिकारखौ जाहाथे होयो बेयाव जाहाथे रावहाबो जाहाथे अफराद जाया गिदिर अफराद जाया बेनि थाखाय जोंखौ जाहाथे नायो आरो बे हाग्रा ओनसोलनि जायनाखि फरेस्ट डिलार्सबो दं बिसोरखौ हाग्रा ओनसोलाव फरेस्ट डिलार्सबो थानो होबाय जेब्ला बिसोर जाहाथे मोजां थांना थानायनि जाहाथे अधिकारखौ जाहाथे होयो आं बेखौनो खावलायनाय जाबाय। खोनानो मोनबाय बुजिनो मोनबाय जोंना जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि मानाव गेदेर दावराव देख्रेब नार्जारी सारा मा फोरमायदों थारैनो जोंनि गेजेराव सान्थिखौ मारैहाय बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना गायसननांदों आरो आसाम सरकारनिफ्राय बावथिना गेलेफ्लाग्रा मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मामाया बेखौथ' आं दाबो मामाखौ आं दाबो बुजिनो मोनाखै सुखुनि मामा ना कंस मामा बेलाय जाथिजों जाथि बुलाय होग्रा हारिजों हारि बुलाय होग्रा सुखुनि मामा ना गावनि नुसुंसेयाव थानाय हारि माहारिनि सायाव अयथासार खालामग्रा कंस मामा नामा बेलाय आं बेखौसो दाबो बुजिनो मोनाखै नोंथांमोन रायजो राजाया बुजिबायबा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर बे हेमन्तआ कंस मामा ना सुखुनि मामा बे दिनै जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट दं जथेस्थ' बिटिआरआव जों जोंनि फरेस्ट डुइलारनि सिङाव थानाय आरो फरेस्ट डुइलार्स एक्टनि गेजेरजों जों मानसिफोरखौ रैखाथि होनांगौ बे नङा जे फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावनाय बिथांमोना आदेश मोनबाय एम्फौ मासेबो बुथारनो मोनला जिब मासेबो हाग्रानिखौ जानो मोनला बिफां फांसे हाग्रा लाइफां नैबे आसि फिसाजों समानबाबो बेखौ बोफायनो मोनला बे नङाब्रा खोथाया हाग्रा बंग्रा जिब जुनारखौ रैखा खालामनांगौ जिब जुनारखौबो बयबो अनो नाथाय बेनि अर्थ'आ बे नङा दे बबेबा मोनसे मासे फिसा नुनानै सोरबा सक थायोना गावलानायनि बेखौ गावबाय लानानै फैबाय लानानै फैखांनायनि उनाव गोदाखांनायनि उनाव बेखौ हमफैनानै बे फिसानि थाखाय हमनानै श्रेष्ठ जिबि सुबुंखौ फाइन फोनांनानै गुगु गागा पानिशमेन्ट होनानै बुसे बुनानै जेलाव फाथायहरनाय फैसा फोनांनाय बेफोर अयनाय नंगौना नङा अयथासार खालामनानै जानाय नंगौना नङा खुगायाव रायज्लायदों सान्थि सिंजों थानो हायैफोरबादि होख्लायगासिनो दं नाख्रुबगासिनो दं नारसिनगासिनो दं नोंथांमोना मा सानदों आच्छा बिदि जाथारनांगौ आरो बबे आयेनाव लिरनाय दं बबे संबिधानाव लिरनाय दं हेमन्त मामा अशक सिंगाल नोंथांमोन रन्जित बसुमतारी सारमोन
प्रमद बर' सारमोन, गबिन्द बसुमतारी सारमोन, जिरन बसुमतारी सारमोन बबे आयेनाव लिरनाय दं? बे एसे एनै थांना थानो थाखाय थुख्रासे बन लायनाय, हाग्रायाव एम्फौ एनला नागिरहैनाय, मैगं मैला दिंखिया नागिरहैनायफोरखौ बुख्रुबलाबायनाय, बेबो दुखुथिया। बे सेरफांगुरि ओनसोलनि आथियाबारि ओनसोलनि फरेस्ट डिलारनि सिङाव थानाय सुबुंफोर, जेराव बिथांमोना दैनि महा आंखालजों जुजिनांगासिनो दं, बेखौखि बिदि खालामनाया जादों? बेयाव खुनु सान्थि गैया। ओंखायनो आं लुबैदों सोरबा बबेबा दादागिरि पार्टिया फैबा हामसिगौ नंबाय आङो। जाहाथे बिदिनो बबेबा आसाम गभर्नमेन्ट माबा गभर्नमेन्टआ गाख्रेबनानै जोंखौ जाहाथे दोननो हाया। दाथ' नों अयनाय जेखि जाया बुख्रुब सुख्रुब खालामनाय, मारै उन्नति जागोन जों? এনেকুৱা जुदि आमार अनसলত बिटिआर बा बड'लेण्ड माने कि आमार अनसल, আমার দেহ, ওই আমার দেহ, আমার অঞ্চল, আমি মার খাইছো, আমি এই কথাটো কেতিয়াও গ্ৰহণ নকৰিব। আমাৰ মাটিত আমাক উচ্ছেদ কৰা, এই কথাবিলাক আমি কেতিয়াও গ্ৰহণ নকৰিব। सांग्रां जानांगौ रायजो राजाफोर, आयेन कानुननि गेजेरजों थांनांगौ। जुदि जानला मोनलाबा एसे बुदब बुदाब नुजानो नाङा, बे खालामनांगौ, गोरा जानांगौ। दा नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' आङो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।